जायो दाउफोर बादि उदाङै बिरलाङो नोंखौ लानानै सिमां रायजोआव थुला बायदि गुफुर जोमैनि गेजेराव सानैजों थाखोमालायनाय सना रजे नों माबायदि सिमां नुयो सना आं ओरैबायदि सिमां नुयो बुंनायसाय नोंजोंनो सना आं जुलि जानाय नोंखौ लानानैनो आं नोङो खेबसेल' बुंदो दैसा जाना बोहैगोन नोंनि बिखानि सेराव जायगाखौ लाहैगोन बाखि आरो मा नांगोन नोंनि मिनिनायखौ मोजां मोनो मिथिया मानो मोजां मोनो आं मानो मोजां मोनो